Hello everyone, good morning. खुलुमबाय लोगोफोर. Welcome back to my new vlog. आंनि दिनै गोदान ब्लगाव नोंसोरखौ आरोबाव फिन खेबसे बरायना लानाय जालायबाय. ओमफ्राय नै दिनै बे खुवाया आजां गाजां बेखायनो आंनो एसे बेरायग्लांनायाव नोंथांमोननो देखायनो आखायाव लालायबाय. नोंथांमोनहा नायलांदो माबायदि खुवाया दिनैना आरो बयनिथिंबो खुदों जानांगौ. जाय जायगायाव खुदों नोंथांमोनाबो फोरमायहरबानो जाबाय आंनि कमेन्टआव. ओमफ्राय आंबो बेखौनो नोंथांमोननो फोरमायबाय. दा नायलांदो लोगोफोर. बेनोसै खुवाया साइकेल सालायबोगौनि मालायसासो बेसरखौ नायसैलायलै बेसरखौ दाख्लैबो देखायदोंमोन आं नोंसोरनो बेसरखौ मोनजोब्बाय बेसराथ' बिफां मा खुवाया नै नुबायना लोगोफोर स्किम दिस इज स्किम दस्रायाव थांनांगौ गोनां गैला गुसु जायगायावनो बेरायबाय था बेखौनो गोजाननि शिलं सिक्किम गेंटक जानानै बेयावनो बेरायबाय थादो साखावदों नै मालाय बायगा गोजांबाबो उफायथ' गैया गाव गावनि खामानिखौ माबोरै नागारनो हानो बयहाबो गावबागाव इम्परटेन्ट खामानि थायोना दा आंबो नै एसे बेरायग्लांदों फुङाव बिराद मोजां मोनबाय एन्जर साजायोमोनलै बेयाव एन्जरानो गैया नामाथाय देग्लाय नेवलायबो मोनोमोन र' सानांगौ साननैसो उनाव सागोन होख्लायबाय मालाय ला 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 दमासिनि खुबायलै बे खुवाया दमासियावसो जोबहैनो हागौदां फैबावगौ गंसे दा ओमफ्राय नै आंना दामानि मोखां माने खर'आव लाग्राया जिया बेनो दामानि थफिबो गैया नालाय बेखौनो लागासिनो आं एबाव एसे नायसैलाय दैयाव ज्रुमसो बारनदों आरो दैयावसो गैबावा खुवाया बेजोंनो सोलियोलै आंना थुफिया बेनो खुवा प्रटेक्सना मोखां मुसुवाखैलै लोगोफोर मोखां सुनोसैलाय थांनानै दैखौनो दांनो बादों आजां गाजां गुसुना बेनि थाखाय दैखौनो दांनो बादों अरसो सायहैसै थांनानै नांगौबा दा दसे थाना सुगोन मोखांफ्रालाय माब्ला सुबाबो जायो सुवाबाबो जायो एसे खुगा सुनानै साहा लोंबानो जानायखौलाय ला ला आजां गाजांलै नै सुइथि नुहुरखाया जेबो हारसिंसो ओंखारलायबावबाय गैलालै दाना बयलार दोनग्राया दामानि लाबोथारासै मिलिया जागोन टाइमानो ओरै दस्रायावबो थाबायना खामानिया दा नै लांदां जाना दंजोबो र' लाबोफिनगोन साननैसो उनाव मारै जाना दंथाय कन्डिसना सिङाव हाबथ' जाला बेयाव सान्दुं दुङाबा मोसौबो थायोना नै गोबोरखि बायदियाबो दंलाबायजोबो बैथिं लामाजों थांफिनसैलाय लामाजों सिगुन बिलाइया नै रानजोब्बाय बिदियाव बांसिन जायोलै बिफां बारियाव खुवाया बोरमा मेन्दा फैगौलै हौनै बोरमा मेन्दा लावखारबो दं काश्मिरनि नै बिसोरसो मालाय गोजाङा मालिकआ नैबेनो बोरमा मेन्दाना
गैलालै न'फ्राबो नै नैबे साइकेलखौ बाहायना हैनांगौ जाहैबाय नैबे साइकेलखौ बेखौ लांनोसै आं साननैसो उनाव बानायनो ओरैनो बोसोरसे गोदाननिफ्राय बोसोरसेल' सालायनानै दोनहाबबाय थाबाय एसे गाज्रि जानायावनो नै दा रासिन गाज्रि जानानै थाबाय हारकिउलिस लायबावसोमोन नै नैबे फांखामोन बेथ' दा सोलिला गोजां बोथोराव आरो गाज्रि जाना थाखानायसो बुस्थुआनो बबेया आनाबो मायाबो मालाबासिनो देनां गोजां बोथोराव गोलोम बोथोराव जोमदो नै बे जिया सिङाव खानानै लादो नङाबा बैयाव खाथ'नानै दोनहैनांगौ बबे बे दोनजाया बिदि मानसि फैनायाव लासै आय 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 या सिखारबाय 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 दे सिखारबायलै दे मुसु थिखोदो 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 दरजोंसो नाहरनाया लंपेन्ट गानगोनांगौ दे लंपेन्ट गाननाय बोथोर फंसो बाहेरायाव लांजागोन ओमफ्राय गुस्था आरो गोरखुवा है जामालै र' बागथाथारबाय गैलालै बागथाथारबाय लंपेन्टआ लाबोदो थफिया बबे सिखारबाय या जिरायथाराखैनो मा थांथारसैलै होनदो औलै होन मा थांथारसै होनदो मा अबाव लेंलायखो दानो अबाव खुफाया रायना हरलाय देलाय नै उखुन्दै जोब अर सायसै ना अर सायसै